रतनपुर गावसभानि आंगोरो बुद्राय गामियाव तिनि त्रिपुरानि इंगै गावसा उसुमनाय मुं संजाखा अ जायगायाव तिनि अ त्रिपुरानि सिनि अर्गानाइजेशन तेबकरा काहाम खालायथि साननानै बागै विभिन्न जायगानि बर' फाइमानजों फाइका ताई महाराष्ट्रनि लगे लगे दङै महाराष्ट्रनि याकनो तेबकरा खालायनायनि बागै दिनैनि अ पान्डाव कगलाम सालायजाखा आबो सिमिया जों तिनि बेलायनो दंथ'गो महाराष्ट्रनि अबदल तिनि सिनि बुरिरकनि बदलबो तिनि अर मानजा फाइका आं बरनोबो हामबायना मुसुङो तिनांगो बर'बो सुमाय बाक्सा अ आन्दोलनाव सामिल गाननानै आं खाख्लायो ताई अ त्रिपुरा ताई महाराष्ट्रनि तेबो आय ब्लक थांनानै आं अफिस सामाना खालामनो हामबाय साल जों तिनि अ रतनपुर आमचायो ताकातजलनि रतनपुर आमचायो त्रिपुरा मथानि कायसा पान्डा नायथकाय मोजांरि खालायमामानि बागै तामनि हिनबा बुबाग्रानि जे नायमानो एवं बजे चिनि दफानि सामुं थांनानै नायमानो जों बाहायकै काहामकायै ग्रासरुट लेभेलाव तलांगै चिनि दफानि थानि दिनै कगनो सायमानो आबनो तुइनो तिनि चेंगो पान्डाव सुक्रुबैस तिनि सालायका तामहनकाय तिनि ब्लाइकेन मा खातंगो तिनि अरो जों जे अ रतनपुर आमचाय नुमानि अरो विभिन्न आमचायनि चिनि सिकला रगनो गोबां मा जतनिफ्राय पार्टिसिपेट खायका ताइबो जों नुखा जे बुरि मथा चिनि बुरि रगबो तिनि बुबाग्रानि कगनो खानानानि बागै तिनि अरो फाइसक फैका इका आबुनि बागैनो जों खाख्लायो आगामी दिनो अमति हायकेन अ रतनपुर आमचाय जेबाबे काय खातुं खाजाखाय तिनि पान्डा खालायमामानि आहाय बसकांनि सालो सारा त्रिपुरा राज्योआवनो जों अमति पान्डा खालायमानानै नै एवं जों पान्डाबो खालायनाय आबुनि बागै जों नायो जे जों अरै परै उंलायावै बुबाग्रानि कगनो वानसुगै चिनि दफानि कगनो वानसुगै चिनि हानि कगनो वानसुगै जों बसकांगो चिनि बुबाग्रानि तुइफांबायनो अ त्रिपुरा मथानि तुइफांबायनो जों बसकांगो चिनि दफानि सभा खालायनाय एवं जों जेखाने नांगौ आरो न थांगै जों हिमबो थाखाय हिमलायनाय थानचांलायनाय आसिक सावैनो जतननो हामबाय त्रिपुरा मथा आयु ब्लक फन त्रिपुरा मथा लं ले बुबाग्रा लगी रेखा त्रिपुरा मथा थानचांखा हामबाय त्रिपुरा मथा थानचांखा त्रिपुरा इनिस्पिति इंथों विभिन्न आंचलिक पार्टी इंथों नेशनल पार्टी इंथों सिनि त्रिपुरा सा हिसाबै थानचा बाहायके नाय आ लामा के फान फुनुमु मेयखो फियाबा महाराजा साइतंग थानचांदि नै सावथि आसे जों जतन थानचांनाय जतन त्रिपुरा हानि बर थानचांनाय बागै जतन प्रस्तुत हायपानो सिनि किसुसा संकप दङ लिडार आं सि लिडार ना नांनाय आं कोनो जागा जलिया फियाबा 80 बोसोर नरानो लुखा सिलाइति 20 बोसोर बुरिखा 20 बोसोर सिलाइति माने किसा कगनो साइमा खरानाय थानचा बाइकिं ना किसिसा जरानाय मा सासिनाय सुक्रुबै किसा लेरिफा मानो तामखे बुजिनो नांगो जों थानचा तामनो हि आं एनएलएफटि निङै बर' गामि हिसाबै 20 बोसोर सिलाइति फाइगा आबो थुं दंमोन कगिया अ 20 बोसोर तामुन खना एनएलएफटि दुइ बागनि थांगा कसा आइगो कसम गुफुर नै केबो कथारि मेया ताइ टाइगार नै त दङनो दाउसिनि सार दङ अ जागावा बनो तुइ फां तुइ दुनाय जत्तनि किछु बसुग्रिनु हिके आं सुरन भागे पादमा नाखा लास्ट मथा काके खामानि परेव कागमानि बसरन आं कुमिला सेन्ट्रेल जेल चबजाखा 13 मास 7 दिन सिलाइ टङाफोर 5 पानता सिलाइ काय फै आं रमजाखुरो आबसुदा 9टा सिलाइसे मान फै आं यगै फेमानि परेव आबन परे हाय सुरि माने बिसिं दै
सुरिमानि बिथिं हाय पास पानसानि ऊपर सिलाय आजिर उखा हाय गोबां जागाव अराय परिनि आनि उसकानि मुलुग दिने बुंनाय दावलाय अराय परिनि थांगा सिलाय बागि कन्ट्रोल खायनाय सिलाय कन्ट्रोल खायनाय दिने वान सो गयनाय तामुखे थानसा खायना नांनाय जों खिलाय ते बुसया हाया आं वान सो गय जे थांनाय बा थांसि दं दावनाय बा तरक सि दं नै रहरयनाय हाय आनियाव जे हामजां मानि न आं हुनुंनाय बुथाना हाबो बुथानि किबि दं तबो अ बकंना तालाय थानसा खालाय दिनै नै कयेकजन तालांगै कायसा संगठन न आरो जखन मायंक समाय गुफुरनि ककलाय दं माने जागाव আছে आं थाङै सिलाय तिलाय तालांगै आं हाबो दिखे थानसा खालाय दिखे थानसा खालाय रे माने बिसिङ हाय आरो साबै डिउटी आं न दै दुनाय दंफा दै दुलुखा दै दुल माने बिसिङ दै खवाय दै सार आंसा गेरियाव yang kenaro tu kebang mano sunari pilih koklai dong hayako sing taku bai taku koklai jenang engka apor ke attitude boro 35 jon ada buso kau silai kau 30 ta sini kau silai 30 ta 30 bai 30 jogro ke buso nga 60 ta silai yang mairum kuriti ke phim phai to khapara tei khale tisar angsak tei khalai nai apro royal michael nokbar tongo ar tei dunai phare o silai no Boniji peria, seng top hani samung tangan ini nyai, silai ti thani batang, seng silainya kontum kami yang nai. Angko kasoi silai per bule, angko ye peria. Nunggu heti pra ha borok dop hani bagai ni samung tangung ke, angko heti pra borok dop hani bagai nang orang silai ti samung tangung ke. Tangan nung mang kok lay nang, nung mang takut amun takut. Seng jokon arah hab lay asuk lay nai, engko lay. Kau lay. आजागा आगे या तुषार आंसा गेरिया वो हजागिरी वो बाजी पाइना नंया सिनी सिलाई कुली पेरी हजागिरी बाजी संगान चिपो सियां लाई आउ हायरो लाई एका आजागा सिं गरं सागा आसु लाई नाय गरं सागा आसु गय सा लाई नों लाई थानजा खालाय हिमलाय मनु काका आरो जे थैनाय र बखा मुक्ति गलाय जा ठीक बरनो बजागा मुथुका जों जत मिलिवै yang atuk tuisani bo bokro yang tisar angsang debo yang tikang payment bokra aba go khalai nai sing orom thulai sini horsa hadi thansa khalai nai ajaga kurkuthum khalai nai thulai tan dinu kaya atuk tisar ti nyokra bufang nogon ni yang busa tam para sing are school of CPM member CPM member tongo a CPM ni member mamu songlai sing kurkuthum khalai nai hohom dodom khalai nai mai salai nai sari go kakwai Kang lai mai poriwa tamong lai kha uklogo CPM rogni member ko ekta songkok tongo phaidalu dimania suno tuinai politics sunai rok samung tangi malia agi to bum khawai mot hona sai rohoro suno rang rohodi eke rang kabang tui phai sini bum oi kabang ma rang sao eke jokon sing thansang thanga mosa mayo thansang ni khanga hanga na aro local ni borok borok no je sikebano chokomona nangnai tipra sara Omake wan soka, ake wan sokai nai, suno tahu kelai nai nanti. Senggai suno butana ni sal. Sini borong ni bisingo, abu no no nasle mani putni ti. Abu erong kes thapawoi suno orai pore kita. Tiya se orai pore yung mani bising tiba tobo seng hamjang mani bising te. Busuk jora bukha kuat kaisa silai ti ba kaisa silai ti mani wa thansa khaina ni busuk jora bukha warna na. Optimism sila na. Abo ni bagai, abo ajaga tongsi tu, sengoso dorka thansa khalagya, abo sanan thaka to kabang mako, abo ni bagai tabuk jokon, seng sabubo jibon pirok phakya, India government jokon suno kobokha, phaidi, norok phaiye shanti ke tongoi sa phaidi ne suno nungka phakya, phai tabuk sa jora, seng shanti khalani tong tongo, heke, karon os shanti ke tongan bisingo phari seng hai te kaisa lama rom lai phisi nai. Tam lom nai sing thansa sing tabuk je upujati hejak tongo ba tribal ni sajak tongo sing abo joton siwo phiaba tangai siti teiba sing siang sinai sing siti tei tangai siang sinai heke tabuk nai nei de sing 25 বছর CPM সরকার চাই দं পুরো সিনি লিডার गोबां tongo haipano sing tiprasa sing jati hise kaisa kuno jaga phano magri phunromui bastop sing jati tiprasa tipra top hani chailiya আমাদের উপজাতি রাখনে বুকুক ছায়াঙ্গাকে বড় কোনো বঙ্গে বাসন চিকরি একে ফাদি সিং তাঙ্গে উপজাতি টংছিনানি সিং জাতি না নাংছিনানি সিনি রাজা দङ
राजा तिप्रा मथानि बिसिंतै थानसा खायनानै तिप्रा सा नि बिसिंतै ताबो तिप्रा मथानि बिसिंतै थानसा खायनानै तिप्रा मथा जेंखा आबन बिसिंतै सिंताबो जागाव मालाय मानखा आबन बारे खाया के बंनि बहक सिगरै सिनि लर जतन खेट कानि सा कानि नै नक थाइ गोनां मा जर नक थाइ गरै केबो गरै बरनिले नक थाइ सिगरै खिनान जागा सिगरै आपसि बरके गोनाङै थाङो तामनि कारणे बरके किसा खुसु बुद्धि गोनां एगे सिनि बुद्धि गोनां रगबो सुनो बुद्धि सिरलिया हाइसि आबनि बागै जों शेयार खायनो नांगौ जेसे जागाफाना आलोचना खालाय शेयार खालायनाय तामखे सलिनाय अ एरिया ताम खायनो नां अ एरिया ताम सदङै दंखा चुबासु होनो बनो चुबा लायनो नांगौ आबनि बागै फादि जों ताबो सिनि तिप्रा मथानि बिसिंतै जों बाके चुबा लायनाय बाके नायथ खायनाय साव बजागा तामङै दंखा आबनो जों मा मानसि लायनाय फेबा किसु संकक दङ तिप्रा मथानि बिसिङाव जागा जागाय जवाब नोङै पार्टीनि खबर साव आबनि बिसिंतै गोबां कक जाया नखर नं तिप्रा मथा बा हाइसिं दंखाबलै हाके हाके एरियाव जवाब नोङै हाइङि दंबलै आबो नखर हाइसे जुदि खानसा खायनानै थांनानै हिंगाके जवाब नोंयाबो पारफेक्ट गाहाम एकदम ठीक के बासना नांनाय हाइसे ठीक के बासनानि हिंगाय सिगां आंनि नुखुंनोसो मावान सगरनाय आंनि नुखुंनोसो ठीक मा खायग्रानाय आंनि नुखुंनो ठीक खायमान बिसिंतैसे तारपरे बुनि नुखुंनो ठीक खायनायनि इनकेन आंनि जे ठीक मांग्रानाय आंनि बिग बसाना आं होनाय कोन आंनि जे ठीक मानि परेसे आं बुनि फोरोंनानै बोले आं बोले ठीक सिगरै बुनि ठीक नि हिंगा बाहिं